थांनाय समाव 24 फेब्रुवारिनि जि इनकाउन्टार जादोंमोन जोंहा बिनि मुङानो जादों देम्बेश्वर मोसाहारि। दा बिथाङा बे समावहाय फेक इनकाउन्टार जानायावहाय दिनै बिनि न'खरनि मानसिफ्रा दिनैनि सानावहाय श्राद्ध खुंदों। बे जाबाय बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सालबारि महकुमानि सिङाव थानाय गामि जेंग्रेंपारा। बे जेंग्रेंपारायाव दिनैहाय देम्बेश्वर मोसाहारिनि श्राद्धखौ खुंनाय जादों आरो लोगोसे बेबायदिनो देम्बेश्वर मोसाहारिनि जिउआ जाहाथे दिनैनि समावहाय गासै रायजोफोरखौ लानानै गामिनि न'खरनि मानसिफोरा दिनैनि समाव आर'ज गाबदों देम्बे मोसाहारिनि थाखाय जाहाथे बिनि जिउआ आलो गोजोनै जोंनि धोरोमनिफ्रायबो जाहाथे अबंलावरिनि सोरगो रायजोआव अरायनो बिनि जिउआ गोजोन थायो। जाहाथे बिनि जोनोमनिफ्राय लानानै थैनायसिमहालागै जि पाप मावबोदों जाहाथे बिनि जिउफोरा जाहाथे मुक्त मोनो इसोरनिसिम आरो लोगोसे बिनि जिउआ जाहाथे सोरगो रायजोआव अरायनो इसोरनिसिम जायगा थायो। बेखौ जोङो दिनैहाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट बनस'निफ्राय गोजोननायखौ बावदों। आरो बेबायदिनो जोंहा दिनै बे न'खरनि थाखायबो जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट बनस'नि जानानै जोङो बुङो दि दिनै जाहाथे बिसिनि न'खराबो जाहाथे फैबाय थानाय समाव अबंलावरिया बिसिनियाव बोर होथों। बेबायदिनो बे रुंसारि देम्बेश्वर मोसाहारिनि सायावहाय जाहाथे गासै रायजोफोराबो बिनि जिउनि जि जोनोमनिफ्राय लानानै थैनायसिमहालागै बे जि पाप मावबोदों जाहाथे गासै बे खाथि खालानि गामिफोरा आरो बे गामिनि मानसिफोरा बिनि पापफोरखौहाय जाहाथे खेमा होनानै एबा निमाहा होनानै जाहाथे बियो सोरगो रायजोआव इसोरनिसिम अरायनो जायगा मोननायनि हाबाफारियाव अरायनो बिनानै होबावो मोजाङैनो। बेखौ जोङो दिनैहाय जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट बनस'निफ्रायबो गोजोननायखौ बावो। आरो बेजों लोगोसे दिनै बिनि फैबाय थानाय जोंहा केस होनानै दङ उदालगुरि डिस्ट्रिक्ट रौता थानायावहाय जोंहा मोनसे रेजिस्टार जानाय दङ। जोंहा रुंसारि देम्बेश्वर मोसाहारिनि जि केस जाना दंखायो बेबायदिनो दिनै बिनि फैबाय थानाय समावहाय जोंहा न्यायनि बिसय जोंहा मोनसे राहा होनाय जादों। बे केसा रेजिस्टार जानानै दंखायो आरो बेबायदिनो थांनाय जोंनि नैबे उदालगुरियावहाय बाक्सा डिस्ट्रिक्टनि एडिशनेल एसपिआ थांनाय देवबारनि 19 थारिखआव दि जोंखौहाय उदालगुरि डिस्ट्रिक्टआव थांनानै बियो मोजाङैनो नायबिजिरहैदों रुंसारि देम्बेश्वर मोसाहारिनि बिसयखौहाय आरो बेबायदिनो फैबाय थानाय समावहाय केसनि बिसयखौ मोजाङैनो दिनैहाय बिसोर बेखेवनो थाखाय लादों बाक्सा डिस्ट्रिक्टनि एडिशनेल एसपिआ। थिग बेबायदिनो जोंबो बे केसआवहाय अरायनो बिसिनि न'खरनि जानानै लेट देम्बेश्वर मोसाहारिनि जानानै जों बे केस नांनायावहाय जोंबो अरायनो बिसिनि न'खरजों हेफाजाबावहाय थाबाय थागोन। जोंहा दिनै बे उदालगुरि डिस्ट्रिक्ट बनस'नि जानानै जोङो बेखौहाय बयनिसिमबो गोजोननायखौ बावहरदों। गोजोन्थों।